गिबियावनो बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। गोबां सान माखासे जाहोननि थाखाय खौरां लाबोनो हायाखै। बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। दासिमनि मोननैसो खौरांखौ फोसावनो आखायाव लाबाय। सरकारजों गोरोबथायाव फैनाय लोगो लोगो आलफाया बे आफादनिफ्राय जानगाराव थाबाय। थिग बिब्दिनो बारग' एनडिएफबिआबो सरकारजों गोजोन गोरोबथायाव फैनानै दायो बे आफादनिफ्राय जानगाराव दंसै। बेबादिनो आलफायाबो आफादखौ सिफायनानै दायो गुबुन मोनसे गोदान आफाद दाफुंबाय। गासै 44 बोसोर गोलाव सम आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय आलफाखौ दायो गैलिया होननानै बुंनो हायो। थांनाय माखासे सान सिगां आलफाया भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायनानै गोजोन गोरोबथायाव फैदोंमोन। थांनाय सानखालि आलफानि जोबथा जथुम्माया जानानै थाङो आरो बे जथुम्मायावनो आलफाखौ फोजोबनानै असम जातीय बिकास मन्च मुंनि गोदानै आफादखौ दाफुंनाय जायो। बे गोदान आफादाव सिगां समनि आलफानि दैदेनगिरि अनुप सेठीखौ गाहाय लेंथुमगिरि महरै सायख'दों। मख'नो गोनांदि आलफाखौ फोजोबनानै असम जातीय बिकास मन्चआ समाज, हारिमु आरो रांखान्थि बिथिङाव जौगाथायनि थाखाय खामानि मावगोन होननानै मिथिहोदों। आधार कार्ड गोनां बिजाथिफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। जुदि नोंथांनि आधार कार्डआ गोमादोंब्ला सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। मानोना नोंथांनि आधार कार्डखौ सोरबा दुथां सुबुंफोरा मोनोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय uidai.gov.in आव थांनानै नोंथाङा गाव गावनि आधार कार्डखौ लग-आनलग खालामना लानो हागोन। लोगोसे नोंथांनि आधार कार्डखौ दिहुननो थाखाय गोमानाय आधार नम्बर, मुं, थं आरो पिन कड होनानै आधार कार्डखौ गोदानै दिहुनना लानो हागोन। जों मिथिखागौदि आधार कार्डआ जोंनि आथिखालनि समाव जोबोरैनो गोनां। बेनिखायनो गाव गावनि आधार कार्डखौ सांग्राङै लाखिनाया जोबोरैनो गोनां। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनफ्रोम राजखान्थि दोलोआनो गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो सुबुंगौमा मेल लानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो बिटिआरनि गोख्रों राजखान्थि दोलो बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौबो लकसभा बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरखौ लानानै गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायखौ नुनो मोनगासिनो। बेखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदोंदि फैगौ लकसभा बिसायख'थिया बैसागुनि सिगां खुंफुंजानो हागौ होननानै मिथिहोदों। थुनलाइयारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ खुंफुंजानो थांगासिनो दं। फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारि खालि सानथामनि हाबाफारिजों बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गाजा गोमजायै खुंफुंनो बे समाव साखाफारा जादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा थांनाय बोसोरनैनि गेजेराव एबा सेथि आरो नैथि फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हादों। थिग बिब्दिनो देग्लायबो थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौबो बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जादों। रायजोनि लाख लाख रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरनि थाखाय मोजां खौरां। रेशन कार्ड मोनगिरि बिजाथिफोरा बे बारनिफ्राय गोबां सुबिदा मोननो थांगासिनो होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। रेशन कार्ड मोनगिरि बिथांमोना मोननो हागोन गासै मोनब्रै सुबिदा। बेसेन होनाङाजासे मोननो हागोन ओंखाम संग्रा गेस स्टभ। लोगोसे बेसेन होनाङाजासे मोननो हागोन गेस सिलिन्डार। बेजों लोगोसेनो खम बेसेनावनो गेस सोनो हानाय सुबिदाबो मोननो हागोन आरो 600 राङावनो गेस सिलिन्डारखौबो मोननो हागोन आरो बेंक एकाउन्टआव रांबो जमा जागोन। लोगोसे रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरा 5 लाख रांनि बेसेन नाङाजासे देहा फाहामथाय लानो हागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे खेबनि दिल्लीयाव खुंफुंनो गोनां 75थि रिपाब्लिक डेआव गुबुन सासे आलासि महरै हांख्रायजादों बर'नि सासे फिसाया। क'क्राझारनि साखोन सिखोन आरो ग्रीन क'क्राझार सैमा आथिं ग्रुपनि गायसनगिरि सोद्रोमा अजित कुमार बसुमतारी बिथाङा दिल्लीयाव खुंफुंजानो गोनां 75थि रिपाब्लिक डेआव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बर'नि दोरोङारि गेलेमुनि बिबानगिरि आरो सैमा आथिं ग्रुपनि गायसनगिरि सोद्रोमा अजित कुमार बसुमतारी बिथाङा बे खेबनि 75थि रिपाब्लिक डेआव आलासि महरै हांख्रायजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रसार भारती दूरदर्शनआ बिथांखौ रिपाब्लिक डेआव हांख्रायदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला अजित कुमार बसुमतारीजों लोगोसे आसामनिफ्राय गुबुन सानै सिखारी टिस' आरो रामेश शर्माखौ रिपाब्लिक डेआव बाहागो लानो हांख्रायनाय जादों। बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ फैगौ 27 जानुवारि खालि मिरु एबसुआ क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव फालिनो साखाफारा जानायखौ मिथिहोदों। जों मिथिगौदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एनडिएफबिनि मोनब्रै हानजा लोगोसे इउबिपिअजों लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारजों मोनसे गोरोबथायाव फैनायाव बिटिआर गोरोबथाया जादोंमोन।
थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय लानानै 2024 मायथाइनि 27 जानुवारिसिम बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर आबुं जानो थांगासिनो आरो बे गोरोबथा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा कक्राझारनि ग्रिन फिल्डआव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। थांनाय 16 जानुवारिनिफ्राय आसामनि दाब दाब जायगायाव गोदानै रेशन कार्ड राननानै होनाय बायदिनो तामुलपुराव गोदानै 11,649 सुबुंफोरनो आसामनि मन्त्रि नन्दिता गारलसाया बाहागो लानानै राननानै होयो। बे गोदान रेशन कार्डनि गेजेरजों रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मोनगिरिफोरा गोबां मुलाम्फा मोननो हागोन होननानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।